मा होनो बैग्रिजों सरबत बैग्रिजों पुदिनाजों सरबत लोंनादों जोंहा एसे देना लाग्रोबाय ओमफ्राय मिक्सार ग्राइन्डाराव जोंहाबो बिउटिया देगासिनो सामस नांगौमोन रानथेंबाबो जा बोलो दंखायो मानसिया दिनै बिराद गरमखा ओंखायनो बैग्रिजों पुदिनाजों सरबत लोंनो नागिरदों जि गरम जाखाबाय आयु बुजोब्बाय उन्दुनानै गरमाव उन्दुनानै बुजोब्बाय जा गरमखा नोंथांमोनहा मोजां मोनोबा नायलांदो आंनि भिडिअखौहाय जोङो बैग्रिजों पुदिनाजों सरबतखौ माबायदि खालामो नायलांदो नोंथांमोना एसे दिन्थिलांनोसै आङो बेसर होखायोना मैफ्रायाव मिथिया आं जाफेराखै होयो जायो मासु मैले खाएको छु यसमा दिन्छ खासै अब चिप्लो चिप्लो भएको दिँदाखेरि के चिप्लो बस्दै हायथु नालाय मोनहाया जोङो नाखोलायना टेबोलाव नै बेखौ माबा खालामग्रोनोसै गावजोबगोन खाथियाव थाबाय थानांगौबा बाथोन आरो नोंनि ओंखामजों जागौ दै सोमनानै दोनसै दसे रस ओंखारनायनि गोबावनो ओमफ्राय दा पुदिना होगोन बावहाय आंथ' बानायनो रोङा दिनैसो माबा नायगोन आङो एसे दै गुसु होबाय मैले भिजाएर राखिदिएँ अहिले आफू पानी हाल्नु सोमनानै दोनबाय दा साथाम मानसि लोंगोननि सोमनानै दोनबाय बेवहाय बबेहाय दं पुदिनाया बबेथिं दं गोलोमजोब्बाय नै अयथासार गरमखा दिनै पुदिनाया बेयाव दा आवलायसिनो पुदिना होबाय संख्रि सिनिबो होयो होबाय बिसोरो मोजां सिफ्लेबाय सिनिबो होबाय नै बिजिजोंसो थिनदोंमोन बे नङाबा सेवलांसिगोनसो साखिनायनो साखिनायाबो नै सामस जाबायगोनदां जाबायगोनदां नों साखिनो नोंहासो बुंदों माबायदि मोनखो माबायदि मोनखो गोथाव जाबाय नों साखिखांबाय ब्लग भिडिअ बानायनो माबायदि मोनदों आं गोथाव मोनदों ब्लग भिडिअ बानायनो साखिनायदों नामा नोंबो नों खांबाय ब्लग भिडिअ बानायनो साबस्क्राइब करने को बोलो ना साखिनाया बारा गवा ना बियो नों लोङो ना हरगासिनो ना नोङो नोंबो लोंनो लुगैदों
नोंनो होआ जोङो टाना रेडि जाबाय रेडि लोंनोसै बारा बुरजा ओंखारासै दोंबो लोङो लोंसै दानिया लोंनाय नायसै नै आंनाव जमा जाजोबबायगोनदां माबाया नै खालारा गासै समावनो साइज नुबाय सोमावनानै फुला बरिया जादों नै सासेयाबो लोंनो गोरलैया लोंनो लुगैथारदों गोथाव पुदिना होनायखाय मुगै सुगै होनदोंमोन नामा इशान पुदिना मोदोमनायजों एसे गोखै एसे गोदै बरिया 어제도 하는 거. सोमनानै दोनबावबाय थ' रसोमखानो एसे होदेरबाय पाउडारखौ 언니 बेबो लोङा गोथाव इसान थोर मावनाय दं एसे दं मोजां मोनजाबासो सिरिखायो मावला गोथाव गारगारनो गैया गोथावसो मोनदों नोंबो जायफोरा आंनि भिडिअखौ दिनैसो नुदों अन्नानै आंनि भिडिअखौ लाइक खालामनानै होदो आरो लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो